Namaskaram, Kulumbai, Nwngthangmanखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलावहाय बरायबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय जे जोङो माबायदि भारतनाट्यम क्लासिकेलखौ जागायनांगौ, बिनि बेसिक स्टेपफोरा मा आरो बेजों लोगोसेयैनो जों बे क्लासिकेल मोसानायावहाय मा श्लोकास बाहायनाय जायो बैफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिलांनो नाजागोन। So दिनैनि फर्स्ट आयदायानो जाहैबाय आङो फर्स्ट जों जि माने भारतनाट्यम क्लासिकेल मोसानायावहाय सबनिफ्राय सिगांसिन श्लोकास सोलोंनाय बे आयदाखौ दिन्थिलांगोन। बे श्लोकासनि मुङानो जाहैबाय ध्याना श्लोकम। बे ध्याना श्लोकमा संस्कृत सोदोबनिफ्राय फैनाय, बिनि मिनिंआनो जाहैबाय ध्याननि मन्त्र। बे श्लोकासखौ माबोरैहाय प्रेजेन्ट खालामो, बिनि मुद्राफ्रा मा आरो बेखौ माबायदि दिन्थिलाङो खालामलाङो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिलांगोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप मोनसे बिदिनो भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन। आङो बेसिक स्टेप मोसानाय फोरखौबो पार्ट बाय पार्ट लाबोबाय थागोन नोंथांमोननि सिगाङावहाय। आं सिगाङावबो लाबोदोंमोन, खिन्थु मोजाङै टाइम मोजां गोरोबैनि थाखाय आङो बेखौ खालामनाय जायाखैमोन। दा एबारनिफ्राय आङो मोजाङै रेगुलार नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिलांगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थौदो। बिदिबा दानिया आङो नोंथांमोननि सिगाङावहाय ध्याना श्लोकासखौ माबोरैहाय खालामो बेखौ दिन्थिलांनोसै। ध्याना श्लोकम। आंगिकम भुवनम यस्य वाशिकम सर्ववाङ्मयम् आहार्यं चन्द्र तारादि तं नुमः सात्विकं शिवम। दानिया श्लोकास आवरायनायजों लोगोसे नोंथांमोननो बिनि मिनिंखौबो फोरमायनानै होनि, जाहाथे नोंथांमोना बेखौ श्लोकासखौ आवरायनायजों लोगोसे बिनि मिनिंखौबो बुजि मोननाय बायदि। बेबायदिबा बिनि मिनिंखौ दिन्थिलांनि। आंगिकम मीन्स बॉडी माने देहा। भुवनम मीन्स वर्ल्ड, बुहुम। यस्य मीन्स हुज, जायनि। वाङ्मयम मीन्स स्पीच, बुंनाय। आहार्यम मीन्स ornaments, गहेना। चंद्र माने मून, अखाफोर। तारादि मीन्स स्टार्स एक्सेट्रा माने हाथरखि बायदि बायदि। तम मीन्स हिम, नों नुमहा और बंदे। नुमहा बा बंदे होननानैबो बुंनो हायो बेखौ। बिनि मिनिंआनो जाहैबाय बो, खुलुमनाय। सात्विकम मीन्स प्योर, गोथार। शिवम मीन्स लॉर्ड शिवा, शिव मोदाय। सो रायजोफोरा दिनैनि बे आयदायावहाय ध्याना श्लोकासखौ सोलोंनो हाबाय। जानो हागौ आंनि बे दिन्थिनाय आयदाजों एसेबाबो नोंथांमोना बेखौ सोलोंनो हागोन बा सोलोंना लानो हागोन। जायफोरा इन्ट्रेस्टेड बे क्लासिकेल मोसानाय आयदायावहाय बैसोर बिथांमोनाहाय न'आव थानानैबाबो बे आयदाखौ सोलोंनानै लानो हागोन। श्लोकासजों लोगोसेयैनो आङो बेसिक स्टेप मोसानाय आयदाफोरखौबो दिन्थिलांगोन, माबोरैहाय जे बिनि बेसिक स्टेपफोरखौ खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावबो दिन्थिलांगोन। स' दिनैनि फर्स्ट आयदायानो जाहैबाय ध्याना श्लोकम। स' दिनैनि आयदाखौबो एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।